APHLC नॉर्थ ईस्ट नि काइसा मंगनang पॉलिटिकल पार्टी इंटरनेशनल लेवल दे फर्स्ट में सालनो APHLC नि आदों सॉन्ग सेलिब्रेट खालायलाइखा आसाम नि कार्बी हाव ओ लेबर देनो रुगै मुई कुथुं थाई कुथुंनि बुचुली रक काइमानि बिसिंतिखे वालनि जोतो लेबर ताखुकति बुखुक संनो बरम रुना बगै उ सामुंखाइ फुनुक काहिनी कक्तुमा APHLC नि आदों सॉन्ग पालखे खरकसा ताखुकनि बारिओ वाति सेको दाल बिदाल मुई कुथुं थाई कुथुंनि बुचुलै काइमानि मांगपली कासाइ फेगाचिनि ओ न्यूज चैनल आसाम नि APHLC नि आदों सॉन्ग जोतो नॉर्थ ईस्ट स्टेट नि आदों सॉन्ग नो पालखे ओ सामुंगनो याप्रि रुना बगै कोइखा बरक तेबुसाका बुसकांगो APHLC नि सामुंग बुतां रकनो तुयुई काइसा हाई लेवल मेंबर रकनि बिसिंगो कक सालाय मुंनाय हिनै कक्तमा नायनायदि चिनि ओ चैनल नि मांगप्लिगो